नंगौ 10:30 रिंगा जानाय लोगो लोगो दिनै फोसावबाय जि आसाम जिथु गोजौसिन गेजेरारि थाखोनि जि जोबथा आनजादनि फिथाइ बे फिथाइखौ फोसावनायखौ लानानै दिनै ओनसोलनाङै मोनसे जिथु रंजानायनि दोहौ बे समाव जों साग्लोबसार जानायखौ जों नुनो मोननाय जादों। दा बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे कुसुबिल UN एकाडेमि सिनियर स्कुल जिथु लांगोनायाव दा बेनिफ्रायबो जों बुंनांगोन नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों। जों बुंनांगोन दिनैनि सानाव जिथु बे फरायसालिनिफ्रायबो जिथु दिनै सा 34 जि फरायसाफोर दङ बे फरायसाफोरा बेयाव जिथु जोबथा आनजादाव बिथांमोना बाहागो लादोंमोन। दा बिनिनो साफ्रोमबो फरायसाफ्रा दिनैनि दिनाव मोजां जिथु मानदान्दा जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो जों बुंनांगोन दिनैनि सानाव जिथु बेबादि नैबे UN एकाडेमि कुसुबिलनि जि फरायसाफोर दिनै बेयाव जि रिजाल्ट खालामनानै लानानै फैदों दि मोजां रिजाल्ट जि लाना फैदों बे दिनै नैबे कुसुबिल ओनसोलजों लोगोसे जि नैबे कुसुबिल UN एकाडेमि फरायसालिनि मोनसे गोग्गाथावना जि थुलुंगाखां फिथाइ लाना फैनाया दिनै ओनसोलनाङै मोनसे थुलुंगाखां हाबाफारि जादों होननानै जों बे समाव बुंनांगोन। आं मिथिनो नाजानो जिथु बेयाव आंजों लोगोसे दङ नैबे UN एकाडेमि कुसुबिलनिनो जि सिनियर सेकेन्डारिनि जि गोरायुं बा प्रिन्सिपाल होननानै बुंनांगोन बिथाङा आंजों लोगोसे दङ। आं बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ थोंजोङै मिथिनो नाजानि दिनै जिथु फोसावबाय OHSनि जि रिजाल्ट नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय बेसेबांसो जना बाहागो लादोंमोन आरो रिजाल्टआ माबायदि? गिबियावनो दिनै जायफ्रा OHS एग्जामाव जितु रिजाल्ट बिनि फिथाइखौ जायफ्रा मोननो हाबाय दिनै दा बिथां माने बयनिसिमबो आङो कंग्रेचुलेसनखौ जासिग्रोबाय। दिनै जोंहा UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियावहाय जितु OHSनि फिथाइ बा रिजाल्ट दा बेयाव जोङो जिहेतु माने जोंनि गेजेराव 34 फरायसाफोर दङमोन आरो 34 फरायसाफोरानोहाय दिनै उथ्रिसारनो हादों। जों खोब जोबोरैनो माने गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बेनि गेजेरावनो जोंहा थांनाय बोसोरनि रिजाल्टजों जों जुदि नोजोर होयोब्ला देग्लाय जोङो 88 माने हाइस्ट पार्सेन्ट हिसाबै जोङो मोननो हादों फरायसा। दा बेखायनो जोङो जितु जोंहा UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि जितु थांखि दिनै कुसुबिल बायदि मोनसे गोग्लैसोना थानायाव जोंनि बर' बिजोंनि जितु फरायसा बिथांमोना दिनै गुबुन गुबुन फरायसालिफ्रावहाय असमिया बिजोंजों बुजायनाय बा गुबुन गुबुन माने खोब मोगा मोगि जानाङो। दा बेबायदि मोनसे थासारिखौ जों नोजोर होनानै दिनै UN एकाडेमि फरायसालियावहाय जितु बर' मिडियामनिफ्राय फरायनानै फैबाय थानाय बिथांमोननि थाखाय जोङो फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार माने बिथांमोनखौ जोङो बर'नि रावजों इंलिसजों आरो गुबुन गुबुन बेहाय खाबुफोर लानानै दिनै जों UN एकाडेमि फरायसालिखौ जोङो बेहाय माने गायसननाय जादों। आरो जोंनि जितु थांखि दिनै जोङो माने फरायसाफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनाय नुनानै जोङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि थांखिखौ जोङो जाफुंहोनो हादों बेखौ जोङो मोनदांनो हादों। दिनै जोंनि UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय जितु सेथि डिस्टिंसन हिसाबै जोंहा सासे फरायसा मोननो हादों 88% आरो फार्स्ट डिभिजन हिसाबै 10 फरायसा जों मोननो हादों आरो स्टार मार्क हिसाबै जोङो 2 फरायसा मोननो हादों आरो सेकेन्ड डिभिजन हिसाबै 15 जन फरायसा जों मोननो हादों आरो थार्ड डिभिजन हिसाबै 6 फरायसा जों मोननो हादों। आङो जितु फरायसालिनि बिगोमा हिसाबै दिनै जोंहा UN एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय जितु जायफ्रा मोजां रिजाल्ट महरै मोननो हाबाय आं गिबियावनो जोंनि जितु फरायसालिनि टिचिं स्टाफ बिथांमोनखौ जोङो सार मिस बिथांमोनखौ आङो गिबियावनो साबायखर जासिदों आरो लोगोसे जितु जोंनि फरायसालिनि जितु थांखि हिसाबै आरो लोगोसे सार मिस बिथांमोननि फोरोंनाय लेखायै जितु फरायसा बिथांमोना मोजाङै फरायबाय आरो खोथा मानिनानै दिनै बांद्राय मोजां नंद्रायाब्लाबो जितु बिथांमोना माने रिजाल्टखौ पास खालामलांबाय बिनि थाखाय जोङो फरायसाफोरनिसिमबो साबायखर बावबाय आरो लोगोसे जायहा माने देग्लाय बांसिन नम्बरै माने 88% हिसाबै मोननो हादों बै फरायसानिसिमबो जोङो साबायखरखौ जासिनाय थाबाय। दिनै जोंहा UN एकाडेमि फरायसालिया 2023 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बेहाय दिनै 2022 मायथाइसिम नैथि खेब बेहाय जोङो माने 2 बेचखौ जों मोननो हाबाय आरो जोंहा फार्स्ट बेचआबो थांनाय बोसोराव जोङो बांसिन नम्बर हिसाबै 81% जों हाइस्ट मोननो हादोंमोन आरो बेहायबो जोंहा गासै 20 फरायसायानो फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन। बे खेबाव जोङो बुंनांगोन जे थांनाय बोसोरनि
रुजुनायाव देग्लाय बोसोराव जोंहा साबसिन आरो 88% जोङो डिस्टिंसन जों मोननो हादों। हाय नंगौ बिथाङा जाहैबाय नैबे कुसुबिल इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारिनि गोरायुं बिथां आरो बिथाङा दिनैनि सानाव जोंनि सिगाङाव खोब रोखायै बुंफुरना होदो जे एबार नैथि खेब बे बोसोराव जिथु बिथांमोना नैथि खेब नैबे फिथाइखौ मोननो हादों होननानै बुंदों जिथु थांनाय बोसोरनिख्रुइ बे बारनि जिथु फिथाइ बे फिथाइया खोब मोजांसिन होननानै बिथाङा दिनैनि सानाव जोंनि सिगाङाव बुंथिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थारैनो बुंनांगोन जिहेथु बर' बिजोंनि जे नैबे इउएन एकाडेमि जि फरायसालि बे फरायसालि गंसेल' जिथु नैबे कुसुबिलाव थानाय आरो बेयाव जिथु दिनैनि सानाव जि खोब नैबे गोग्लैसोनाय ओनसोलनिफ्रायबो दिनै डिस्टिंसन जिथु लानानै उथ्रिसार जानो हादों सासे फरायसाया होननानै बिथाङा बुंदों आरो बेजों लोगोसे सानै स्टार मार्क मोनदों आरो बाखि जेसेबांखिनि आद्रा थानाय बिथांमोनाबो खोब मोजां रिजाल्ट खालामदों सेथि नैथि मासि आवग्रिनानै होननानै दिनै बिथाङा जोंनि सिगाङाव खोब मिथिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। जोंबो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जिहेतु दिनैनि सानाव जि उथ्रिसार जानाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरा साफा साफा सुबुं सम्पद जाहैनो हागोन होननानै। नैबे समाव आङो कुसुबिलनिफ्राय केमेरा पार्सनजों लोगोसे बड'सानि जानानै सोरांसार बरग'यारि।